गिबियाव UPPL दोलोरि जानानै आरो आं व्यक्तिगत भाबे नखरनिफ्राय बे बरदिन डिसेम्बर दान 2025 मायथाइनि बरदिननि साफ्रोमबोनिसिम आंनि गोरबोनि इसिंनिफ्राय हामलायथि बावहरग्रोबाय आरो 2026 मायथाइनि फैगौ गोदान बोसोरनिबो बयनिसिमबो शुभेच्छा जासिहरग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै मोनसे बेसादखौ फकास खालामनो नागिरदों। बे जादों जोंनि बिटिआर हालामनि सिङाव थानाय हाग्रा बिफाननि संरैखानि बाथ्रा जे थांनाय 5 बोसोराव मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोनि सरकारा मोननै नेशनेल पार्कखौ सृष्टि खालामनो हादों बा दानो हादोंमोन आरो बे मोननै नेशनेल पार्कआ जादों रायमना नेशनेल पार्क आरो मोनसेया सिखना जोहोलाव नेशनेल पार्क। बे मोननै नेशनेल पार्कखौ दाखांनायजों लोगोसे जोंनि हाग्राखौ संरैखा होनायनि बेलायाव जोङो मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खोब समाजनि गुफुं मोनसे आबहावा सृष्टि खालामनायनि थाखाय खामानि मावनायाव जोङो गोसो मोदोमै खामानि मावनो हादोंमोन आरो जनसाधारनाबो गासैबो जाति जनगोष्ठीयाबो बे नेशनेल पार्क सृष्टि खालामनायाव दानायाव हेफाजाब होदोंमोन, जायनि जाहोनाव गासैबो बिथिङाव मोनसे एनभायरनमेन्टआ स्टेबल मोनसे महराव फैबायमोन। नाथाय दिनै नुनो मोनदों जे बिथां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF सरकारनि दिनाव थांनाय 17 बोसोरावहाय जिबायदि हाग्रा बिफाना धंस जादोंमोन, हाग्राया धंस जादोंमोन, बे 5 बोसोराव नै दा जागायजेननायावनो दान मोननैनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दिनै BTCनि हाग्राया बा हाग्रामाफोरा दिनै जोबस्रांनायनि महराव फैगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनिखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मोनसे बुस्थुखौ फकास खालामनो नागिरदों जे हाग्रा बिफान आरो हाग्रामा महिलारिनि दा सरकार बे टटेलि फेलियर जादों, जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै राजनितिक षड़यन्त्र दङ होननानै सोरखौबा आसि थुनो नागिरदों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो क्लियार खालामनानै होजानो आं हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों। सोर राजखान्थि दोलोआ बेवहाय षड़यन्त्र खालामदों बेखौ क्लियार खालामब्ला मोजां। जोङो मिथिगौ जे मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों फकास जादों जे बिथां हाग्रा बिफाननि EM पानिराम ब्रह्मनि बिथोन बायदियै 6 मास हाग्रा दाननो होनाय, बिफां लाइफां बोनो होनाय बेफोरबायदि खौरांखौ जोङो मिडियानि गेजेरजों मोनदों। बेसेसिम सैथो बेखौ मिथिया। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो खोन्थाथे बाथ्राथे सावरायगासिनो दङ। आरो मोनसे बुस्थुआ फकास जादों जोंनि सरकारा जोबनाय लोगो लोगोनो हाग्रामा महिलारिनि बिथां BPF सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नेशनेल पार्कखौ डिस्ट्रय खालामदों बे बुस्थुआ रोखा। गुबुन फारसे बिथाङा थोंजोङै खेंस्लायै जुदि जोंनि UPPL दोलोखौ बेवहाय आसि थुनो नागिरदोंबा जों बेखौसो फकास खालामनो नागिरदों दे जोङो जुदि हाग्राखौ दानहोग्रामोनब्ला मानगीर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोननै जोङो माहारियारि हाग्रामाखौ जोङो मालाबाबो दाफुंनाय नङामोन बा सृष्टि खालामनाय नङामोन। गुबुन मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फकास खालामबावनो नागिरदों। बिथांमोननि सरकारनि दिनाव जा रेभिनिउ BTCनि बे बेसेबां फैगोन जोंहा डाउट दङ। मानो होनोब्ला माखासे खुंथाय गोहोनि MCLA EMफोरा गासिबो नङा खिन्थु माखासेया जेरै दैमानि बाला अन्थाइ हा बायदिसिनाफोरखौ महल थासेयावबो धंस खालामनो थाखाय without माने legal documents, without paper, without
मा होनो अफिसियेल वर्क दिनै जावग्लुं जुग्लुं खालामनानै खामानि मावनाय फोरखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना जे मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनथाम मोनब्रै खरै गेट बानायनानै बे गेटनि गेजेरजों थाखा खांगासिनो दङ बेनि प्रमानखौ जोङो मोननो हादों। गतिके बे जोंनि बर' हारियारि जोंनि BTCनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय मोजां सिगनेल नङा। जोङो खावलायदों बिथांमोननि गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोरखौ जेन समाजखौ गुफुं फारसे दैदेनलांनायाव जोंनि मिथिंगाखौ नोजोर बोनायजों लोगोसे रेभिनिउखौबो नोजोर बोनानै मोजां खामानि मावो। दा गावसोरनि सेंग्राफोरखौ गावसोरनि मानसिफोरखौ संस्थापन होनायनि थांखिजों बिफां लाइफांखौ धंस' खालामनाय, हाग्राखौ धंस' खालामनाय, दैमा दैसाखौ धंस' खालामनायनि जुदि बिथांमोना आखाइ होनानै समाजखौ बिनस्थ' खालामोब्ला आं सानो जे समाजा बेवहाय BPFआल' माहाजोन जागोन बे नङा। बर' हारिया जोबस्रांनायजों लोगोसे सानसे समाव बिथांमोननि जेनेरेसनावबो जोबस्रांलांगोन बे खोथाया स्पस्त जानानै फैदों। थामथियाव मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों। दा चिरां क'क्राझाराव जाबायदि मेला बायदिसिनाया बारा जादों, बे मेलाफोरनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा मा फोरमायनो नागिरदों जों बुंनो नागिरा सानाखै। खिन्थु बिथाङा फकास खालामाबाबो जों मोनसे बाथ्राखौ स्पस्त मोननो हादों दि जोंनि देरफुनाय इयुन जोलैखौ फोजोबनायनि बियो मोनसे षड़यन्त्र नामा होननानै। मानो होनोब्ला जोंनि गेदेर गोलावफोरा गाव गावनि फिसाफोरखौ गुवाहाटि, दिल्ली, मुम्बाइ बायदिसिनायाव फरायहोनो हगारहरो। खिन्थु जोंनि बर' मिडियामाव फरायनाय बा जानो गैयै न'खरफोरा आसामिस मिडियामाव फोरोंनाय बा इंलिस मिडियामाव फोरोंदोंब्लाबो सोरबा जानो गैयै न'खरफ्रा गोजानाव फोरोंहरनो हाया। जायनि जाहोनाव 24 आवार जौ जुवा मेलाजों बुंफबनाय बे थासारिजों जोंनि लकेल गथ'फोराव बा हालामाव थानाय गथ'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया जे एखेबारे गाहाय जानो थांगासिनो दङ बे खोन्थाया स्पस्त। नंखायनो मोनसे बाथ्राखौ आं स्पस्त बुंनो नागिरदों जे गावनि न'खरखौल' दानानै गावनि न'खरखौल' सोलोंथाइ गोनां खालामनानै समाजखौ सोलोंथाइ गैयै बा गाज्रि मोनसे थासारिजों गोजोम होनो नागिरदोंबा बा अमा गादिला होनो नागिरदोंबा बियो गाव गावनि आथिङाव रुवा खुनायनि अनगा जेबो नङा, बा हान्थुआव दोननानै औवा दानस'नायनि बाथ्रासो जानानै फैदों। बेनिखायनो नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों समाज दाफुंनायाव दासो गोरलै थासारि जानानै दङ बे 5 बोसोरनि BPF सरकारखौ बिथां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेन जोलैया नस्थ' जाया बेबायदि नोजोरजों सरकार दायो, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। बावैसो साननि सिगां फानेराम ब्रह्मआ रेभिनिउ फैयैनि बेलायावनो गाज्रि जादों होननानै बुंदों, रेभिनिउ फैयाखै होननानै बुंदों। मा फोरमायनो सानदों बेलायाव? BPFआ जेब्ला 17 बोसोर सासन खालामदोंमोन, बोसोराव हाइस्ट 24 क्ररल' फैदोंमोन। बबेबा बोसोराव 15 कोटि, बबेबा बोसोराव 18 कोटि। बेफोर रेकर्डआ जोंनाव दङ। आरो बिथांमोना रेकर्डआव नायथों खुगायाव बुंनानैथ' जाया। जोङो इयारा जुदि मिस्टेक जायाबा 2023आव जोंनि रेभिनिउआ 76 क्रर जादोंमोन बोसोरसेयाव, हाइस्ट बियो। गतिके बिथांनि बुंनाय आरो रेकर्डजों गोबां पार्थक्य दङ। बिथाङा जाबायदि मा होनो जेरावबो गेट बानायनानै दा जोंनि महलदारफोरखौ टर्चार होदों, जेनुइनलि खामानि मावना जाग्राफोरखौ टर्चार होदों। गंसे गंसे गारियाव दा जेरै BPFआ 700 करि फैसा खांदों, बे दुखुनांथाव बाथ्रा। मानो होनोब्ला बे रेभिनिउखौ धंस' खालामनायनि अनगा जेबो नङा, बे इलिगेल कालेक्सन जादों। मानोना गोबां जायगायाव बेफोरबायदि जों नुनो मोनदों। अब्लाबो जों थोंजोङै माबा मोनसे बुंनो नागिराखै, जों इंगितसो होदों। जाबो सोदांनायनि टाइम दङ हारि दानायनि थाखाय। जोङो राजखान्थि खालामदों हारिजों लोब्बा लानानैसो, हारिखौ बा जोंनि समाजखौ आब्रुथियै दैदेनलांनायनि थांखिजोंसो। खिन्थु समाजखौ आब्रुथि गैयै मोनसे थासारिजों सृष्टि खालामनानै राजखान्थि खालामनायनि बाथ्रा जानो हाया। लोगोसे BPF सरकार फैनाय लोगो लोगोनो दा पिकनिक स्पटआव बांनो हमदों। पिकनिक स्पटनि मुङाव बेखार मानसिफ्रा माने बेयावनो इनभल्भ जानानै
खामानि मावना मोनजागोन बायदि बायदि खोथा बुंनानै दा पिकनिक स्पट खुलिनाय नुनो मोनो। पिकनिक स्पट दा गोदोनिफ्रायनो दंखायो बेखौ जों बुंनो नागिराखै खिन्थु पिकनिक स्पटनि गेजेरजों एन्टि ससियेल एलिमेन्टफोरा जे इनभल्भ जादों बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। पिकनिक स्पटफ्राव जेरै दा BPF समाव जौ फाननाय आड्डा सोलिगासिनो दङ। मोनफ्रोमबो पिकनिक स्पटआव खना खनला BPF इयुथ दैदेनगिरिफोरनि गेजेरजों बिथांमोननि सेलाफोरनि गेजेरजों जे जुवा जाखोमागासिनो दङ बेखौ बिथांमोना सोदांना लाथों बेखौसो आं खावलायो। फैबाय थानाय इलेक्सनखौ लानानै हाग्रामा महिलारि एनडिएजों लोगो जानानै जोङो 126 बियाबफ्राव जोङो 100खौनो मोनगोन होननानै बुंदों सार। बेयो पसिबोल जागोन नामा? बे हाग्रामानि बुंनाय राव हाग्रामाया 15थायाव 15थाखौनो देरहागोन होननानै लाथों। जों मिथिगौ बिथाङा एनडिएजों एलायन्स जाबाय सिङाव। बे रिजाल्टखौ नैबे डिसेम्बर दाननिनो लास्ट उइकनि बबेबा मोनसे बुब्लियाव जोङो नोंथांमोननो होगोन।